बिदिनो जायफोर दिनै गोबां डिग्री लागासिनो दं बिथांमोनखौ हेल्प खालामलांबाय थागोन। सोरबा थालांदोंब्ला सोरबा मोनथ'वाखैब्ला सारा बिसोरखौ खबर लागोन। आरो जोङो नै JEE आरो निटआव पास जानाय आरो मा दङमोन दा माबानिखौ IIT निखौनो आद्रा थानायफोरखौ कालेक्ट खालामनो होदों। जायफोर फरायनायफ्रा मोजां नाथाय न'खरा गाज्रि, अबस्थाया गाज्रि, नोरजिया लोरबां, बिसोरबायदिखौ खबर लानो थाखाय हाग्रामा महिला सारा बिथोन होदों। IIT डक्टरेट EE बा JEE बा निट फरायगासिनो दङ फ्राय दुखिया न'खरनि मानसिफोर गोजा। बिसोरो रावनिफ्रायबो अनसुंथाइ मोनाखैब्लाबो बिथांमोना दावगालांदों। जेरै जोंहानि फंबाय जेबो गैया, हाबोथ' गैया, अब्लाबो फरायनो हादों। दायो नोंथाङा जोंहा खौरांगिरिया बुंनाय बायदि थाखा फैसा गैयाब्लाबो न'खराव जेबो गैयाब्लाबो फरायनाया गोसो दङब्ला बे दावगालांगोन। आरो जेब्ला हास'वा जागोन, जेब्ला गोजौ मासियाव मोनहैगोन, अब्ला नोंखौ हाथरखि नुहरनाय बायदि मानसिया नुहरगोन आरो नोंनि खाथियाव फैगोन। दिनै नोंनि खाथियाव फैदों फैसाया, नङा होमबा, नों मोजां फरायनो थाखाय। दा बिनिखायनो हाग्रामा महिलारिया बेखौनो खबर लानो होदों। जायफोर फरायनायफ्रा मोजां नाथाय न'खरा गाज्रि, अबस्थाया गाज्रि, नोरजिया लोरबां, बिसोरबायदिखौ खबर लानो थाखाय हाग्रामा महिला सारा बिथोन होदों। हानायसिम हेफाजाब होगोन। सोरबा थालांदोंब्ला बेबो इयुनाव मोनगोन। आरो बेबायदिनो न'खरनि थाखाय बिराद मोजां मोनसे सुबिदा जाहैसिगोन, ओनसोलनि थाखाय, लोगोसे बर' हारिनि थाखाय, लोगोसे मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ जे मोनसे माबाखौ हारिखौ सालायनायाव, जोंनि बे सरकारखौ सालायनायाव माबायदि गोहो बोलो नांगौ बेखौ जों मोनहैसिगोन, जोंनि सम्पति। दा बेनिखायनो जायफोर दिनै गोबां डिग्री लागासिनो दं बिथांमोनखौ हेल्प खालामलांबाय थागोन। सोरबा थालांदोंब्ला सोरबा मोनथ'वाखैब्ला सारा बिसोरखौ खबर लागोन। आरो जोङो नै JEE आरो निटआव पास जानाय आरो मा दङमोन दा माबानिखौ IIT निखौनो आद्रा थानायफोरखौ कालेक्ट खालामनो होदों। मार्कखौ नायनानै प्रायरिटिखौ निस्सय सारा होगोन, सिन्था खालामनो नाङा, दावगालां ना, नों इसोरा आशीर्बाद खालामगोन। आरो बिमा बिफाया जिखौ नोंखौ लानानै आवगायलांनो बिथोन होदों, निस्सय मोगथाङाव जाफुंगोन। आरो बे जाफुंनायावनो हाग्रामा महिला सारा अननाय मोनसे बावहरदों, बेखौ नोंथांमोना गोसो गोथारै नाजावनो थाखाय जोंनिफ्राय जोङो हामबाय होनदों। थेंक इउ।